खुलुमबाय स्टुडियो दं आंखिनि कां ब्रह्म भेरगावनि होमियोपैथिक डक्टर भुवनेश्वरा साबसिन गायनेकोलजिस्ट बान्था मोनदों। यूनाइटेड आरब इमिरेट्सनि दुबाइआव जानाय मुलुगनां होमियोपैथिक सामिट 2 आव भारत हादरनि जानानै साबसिन होमियोपैथिक गायनेकोलजिस्ट बान्था मोननो हानानै आसामजों लोगोसे बिटिआर आरो भेरगावआव गोग्गानाय लाबोनो हादों डक्टर भुवनेश्वर बर्मना। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगावनि डक्टर भुवनेश्वर बर्मना 2006 मायथाइनिफ्रायनो सावस्रिनि बिथिङाव होमियोपैथिक आदबजों गोबां सिबिथाय होबोबाय। डक्टर भुवनेश्वर बर्मना गोदान जोलैनि गथ' गैजायै जरा हौवा हिन्जावफोरनोबो होमियोपैथिक फाहामथायनि गेजेरजों गोबां सुबुंनो गथ' मोनहोदों। बे मख'जाथाव सिबिथायनि थाखाय इउनाइटेड आरब इमिरेट्सनि दुबाइआव जालांनाय मुलुगनां होमियोपैथिक सामिट 2 आव बे साबसिन गायनेकोलजिस्ट बान्थाखौ मोननो हायो डक्टर भुवनेश्वर बर्मना आरो बेखौ दुबाइनि बुर्ज अल आरबआव बार्नेट होमियोपैथिक प्राइभेट लिमिटेड स्पन्सर खालामदोंमोन, जेराव मुलुगनि गोबां गेदेमा सुबुंफ्रा बाहागो लादोंमोन। बिथां भुवनेश्वर बर्मना मुंदांखा क्रिकेटार जन्टी रडनि आखाइनिफ्राय बान्थाखौ नाजावदोंमोन होनना फोरमायदों। मख'जायोदि बे बान्थानि सिगांबो डक्टर भुवनेश्वर बर्मना नागपुरनिफ्राय आइकन एवार्ड, उत्तर प्रदेशनिफ्राय रत्न एवार्ड बायदि बान्थाखौ आजावनो हादोंमोन। बिथां डक्टर भुवनेश्वर बर्मननि बेबादि मोजां मुं खामायनो हानायाव ओनसोल नाङैनो गोग्गानाय आरो गोजोननाय लाबोदों। सोरबाफोर बिथांनि होमियोपैथिकआव थाङोब्ला एबा खबर लानोब्ला 8638171661 9678756797 होखानाय नम्बराव खौरां लाहरनो हागोन। आंनि मुङा डक्टर भुवनेश्वर बर्मन, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, भेरगाव साब डिभिजन, आसाम। सस्ति होमियो फार्मासि। दिनै स्टुडेन्ट 2003 आव नेशनेल होमियो कलेजाव गुवाहाटीआव एडमिशन लानानै 3 इयार्स फरायदोंमोन। बेनिफ्राय पास खालामनानै गावआनो भेरगाव साब डिभिजनाव 2006 आव क्लिनिक खुलिफैदोंमोन। बेनिफ्राय दिनै प्रेक्टिस खालामनानै आंनि रानिंआ जाबाय 20 इयार्स मिनिमाम प्रेक्टिस जागासिनो। ओमफ्राय बहा लादों प्रेक्टिसखौ आं बेवहायनो पास खालामदोंमोन आरो बेहायनो दङ, दासिमबो दङ। बेवहाय जोङो माने गोबाङानो दायो नोंथांनि खाथियाव फैयो। एक्सुवेलि आं दिनै अल जिखिनि प्रेक्टिस खालामगासिनो बेयाव अकल कुनु बिभागनि खोथा गैया। अल ट्रिटमेन्ट, जिखुनु ट्रिटमेन्ट आं खालामगासिनो। गोजान गोजाननि बेमारि दिनै अल आसामनि बेमारिनो फैयो। बांसिन बेमारियानो जाबाय आंनि गायनेकलजिस्ट खुदिया मोनै, जायनिखि 10 बोसोर 12 बोसोर हाबा जानानै खुदिया मोनाखै, बिथांमोना फैनानै आंनियाव 99% रिजाल्ट मोनदों आरो मोनगासिनो, रानिं फैगासिनो। आरो अल बेमारखौनो नायो आङो, पेरालाइसिस, अल डिजिज, स्किन डिजिज, मेन्टेल डिजिज, अल बुंनो गैया। जोंनि होमियोआव खुनु बिभाग गैया, अलखौनो फरायनांगौ जायो। ओंखायनो नाम्बार 1 आङो गायनेकलजिस्टआव आं दिनै एवार्डबो मोननो हादों। माब्ला एवार्ड मोनखो? मा आं फार्स्ट एवार्ड मोनदोंमोन 2023 आव 27 मार्च आइकन एवार्ड मोनदोंमोन अल इन्डिया बेस्टआव नागपुराव। बिनि उनावहाय बे मायथाइयावनो 2023 आव लास्ट डिसेम्बर 13 लखनौआव इउपि उत्तर प्रदेशआव बेवहाय आं रत्न बटा मोनदोंमोन। बिनि उनावहाय थांनाय 14 जुलाइ 2024 आव आं जेरावनाखि बुहुमनि नाम्बार 1 हटेल दुबाइ
बुर्ज आरबाव बेवहाय इंटरनेशनल जेरावनाखि होमियो अल साबमिट 2 बेवहाय आङो गायनोलजिस्ट हिसाबै एवार्ड मोननो हादों आरो बेवहाय आंखौ एवार्डखौ गायनोलजिस्टनि बान्थाखौ मोननो हादों बे बान्थाखौ वर्ल्डनि बिथां मुंदांखा जन्टी रुड क्रिकेटार नम्बर 1 फिल्डिं अलराउन्डार बिथांनि आखाइनिफ्राय आं मोननो हादों आरो लोगोसे बेवहाय लन्डननि सासे डक्टरबो दंमोन बिथांनि नामा आंनि गासै दुबाइनि रयेल फेमिलि बिथांमोनाव दंमोन बेवहाय आङो बे एवार्डखौ मोननो हादों बे बान्था मोननायनि आन्दोआव मा दङ बिदि माने सामिटआव थांबाय नोंथांखौ बेबायदि मान होबाय मोननायनि बिनि आन्दोआव मा दङ बिनि आन्दोआव जाहैबाय आङो दिनै प्रेक्टिस खालामै 2006 निफ्राय प्रेक्टिस खालामनानै बे गायनोलजिस्ट खुदिया मोनै बे रिजाल्टखौ बांसिन बे बार्नेट होमिय'पेथि कम्पानि जितु CMD सार नीतीश कुमार दुबे सारा बिथांमोना आंनि जितुनिखि शेयारिं फेसबुकआव शेयारिं बे बुस्थुखौ अल इन्टारनेशनेल डक्टराव शेयारिं जादोंमोन शेयारिं जानानै ओमफ्राय बेवहाय आंनि रिजाल्टखौ बांसिन नुदों 99% रिजाल्ट नुदों रिजाल्ट नुनायखाय आंखौ कुनु होमिय'पेथियाव कुनु गायनोलजिस्ट बिभाग गैया कुनु जेरावबो बिभाग गैया खिन्थु आंखौ गायनोलजिस्टआव नाम्बार 1 होननानै बे बान्थाखौ आंखौ होदों आं मोननो हादों दासिम दा आंनियाव 2006 निफ्राय दिनैसिम बुंनो थाङोब्ला आंनियाव 300नि मानसि आंनाव साक्सेस जादों आरो जाय मानसिया आंनाव फैनानै ट्रिटमेन्ट लादों धैर्य हमनो हादों बिथाङा कुनु रिजाल्ट मोनैनि खोथानि गैया 1% मात्र किसुमाना माने फेलार जादों जायनिखि टाइम मथे मुलि लांफैयाखै जायनिखि माने खनसे लांनानै नेक्स्ट टाइम फैयाखै जगाजग खालामाखै गोजान जायगा गोजाननिफ्राय फैनो हाया बिथांमोना फेलार जादों जाय रेगुलार मुलि लांफैदों दिनै क'क्राझारनिबो सानैसो मोनलांबाय बङाइगावनि सासे मोनलांबाय बिथिं राङापारानि सानैसो मोनलांबाय शिबसागरनि जेरावनोखि एल'पेथिक डक्टरा IVF खालामनानै 8 लाख थाखा गारनानैबो बिथांमोना मोनाखैमोन आंनाव फैनानै बिथांमोना अनलि 3 months कर्स खालामनानै 12,000 खरसा खालामनानै अनलि बेयावनो बिसोरो खुदिया मोनलांदों आरो बेबायदि बहुत केस दं एल'पेथिनिफ्राय सबु जायै फैनाय एल'पेथियाव जिन्दिगिनिसो गथ' मोना होननानै बुंनाय रेकर्ड दङ बेबायदि मानसियाबो आंनो फैनानै 1 month 2 month अनलि 1 टाइम मुलि लांनानैबो आंनो खुदिया मोननानै साक्सेस जादों आरो आंनि फार्मासियावबो भितरावबो बे पिक्सार दङ बेयावबो बिथांमोना नायनो हागोन फैनानै आरो प्रुफ मोननाय मानसिबो दङ मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन